माने चेनेला डिलिट जाबाय दे ओमफ्राय रिकभार खालामनो होनब्ला गोबां दा जास्ट दसेल' जादों बे डिलिट जानाय आरोना चेनेल Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोना आंनि thumbnail आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ आंनि दिनैनि भिडिअ बबेनि सायाव आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय एक्सट्रा इउटिउबार बिथांनि जा चेनेला डिलिट जालांबाय बिनि बागै बिथांनि गुबै मुङानो जाहैबाय खोदोम बिथांनि जे एक्सट्रा इउटिउबार मुङै मोनसे चेनेल दंमोन जायहा जे निउस आपडेट होबाय थायोमोन बे चेनेला बिथांनिया डिलिट जालांबाय बिथांनि बे डिलिट जानाय चेनेला दासिमहालागै रिकभार जायाखै बिथाङा फोरमायदों बिथाङा गावगायनि गुबुन मोनसे चेनेलनि गेजेरजों फोरमायदों बे चेनेलखौ जायफ्रा मोनाखै आंनि डिसक्रिप्शन बक्सआव थांनानै नायहैगोन आंनि डिसक्रिप्शन बक्सआव लिंक होनानै दोननाय दङ बेयाव थांनानै नोंथांमोना चेक आउट खालामहैगोन जे बिथांनि मेन रिजना मानि थाखाय डिलिट जालांदों बेखौ नोंथांमोना गुवारै मिन्थिगोन आरो आसा खालामो बिथाङा दासिमहालागै बिदि गुवारै मिन्थियाखैबो जानो हागौ बिथाङा ट्राइ खालामगासिनो नोंथांमोननि सिगाङाव जे बिनि बागै गुवारै फोरमायनो होननानै बिथांनो दायो जोंनि सापर्ट नांगौ जों नोंथांमोन बयनिबो सापर्टनि गोनांथि बिथांनि जे बे सेकेन्ड चेनेल बा एक्सट्रा इउटिउबार मुङै दायो दङ बे चेनेलखौ हांनानै नोंथांमोना अनसायनाय होगोन सापर्ट खालामगोन लाइक कमेन्ट शेयार खालामगोन होननानै फोथायदों आरो दायो बिथांखौ जोङो सापर्ट होनाय हिसाबै जोंनो दायो बेखौनो खामानिखौ जों मावनो नांगोन बिथांनि चेनेलखौ हांनानै जोङो नायहैदो आरो बेयावनो नोंथांमोना मोजाङै गुवारै फोरमायनानै होनाय दङ बेयावनो नोंथांमोना बिनि गासैनि फिननायखौबो मिन्थिगोन आरोना आंनि दिनैनि भिडिअआ बेसेनोसै जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ